हेलौ लोगोफोर आरबि ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय नोंथांमोनखौ। आं दिनै मा भिडिअ लाबोगोन बेखौनो सानगासिनो दं। दिनै भिडिअ लाबोनो सानदोंमोन, मा जायो नायनोसै। दायो लोगोफोर मिया मोनसे भिडिअ बानायदोंमोन। मिया ओरैनो मोनसे जायगायाव गिदिं थांदोंमोन। शुट खालामनायाव आंनि मेम'रिया फुल जादोंमोन। फुल जानायाव माबोरैबा सेबखांनानै फरमेट जाफ्लांनायाव बेबायसानो डिलिट जाफ्लांदों। नङाबाथ' मिया दिन्थिदोंमोन नोंथांमोननो बाहाय रमान्टिक बानायनो होननानै, नाथाय जादिया। नाथाय दिनै दिन्थिगोन, नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम आरबि ब्लग चेनेलाव। हेलौ लोगोफोर, आं दहाय होननाय नोंथांमोनखौ मायाव लांगोन नोंथांमोनखौ आं ओंखारबायानो लोगोफोर। आं दहाय होननाया धामाका जागासिनो दं भिडिअआ। साबियानो खराइनि भिडिअआ धामाका जानानै थांगासिनो दं। नोंथांमोना जोबजासिम नायबाय थादो। आंनि खराइनि साबिखौ खुलिनोसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था। बुंनायफोरा थाद' उल्थां फाल्थां बुंनो हानाय, खिन्थु आं गोदान इउटुबार नालाय, बेनिखायनो जास्लाबा। लोगोफोर ताला खुलिबाय। बुंनायफोरा गोरोन्थि जालांनो नागिरदों लोगोफोर। खुलिबाय लोगोफोर, नै खराइनि ताला मारनायखौ जों खुलिबाय। दानिया जों थांसै मोनसे जायगायाव। आंनि बाइकआ बेनो, बोरायबाबो सलिसाबो लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था आरबि ब्लग चेनेलाव, नोंथांमोना नुबाय थागोन भिउफोरखौ। लोगोफोर आं खराइआव गाखोबायानो नै। लांसै बिदिब्ला थौदो। Video hombre video. Saya mau nih Cang. Kalau mau mikir deh. लोगोफोर जों फैबाय जायगायाव गिदिं माने ओरैनो बेरायनो फैदोंमोन। बे बिथांफोर नुबानो आंनि पार्टनार, बेबो इउटुब शुट खालामबाय आरो लोगोफोर। नायनो हागोन लोगोफोर लामानि भिउखौ। नै बैखिजा दुब्लि, बैखिजा नै जाहारबारि, बैखिजा जाहारबारि, बैखिजाबो दुब्लि आरो बैखि लामा। ओरैनो जों बेरायनो फैदोंमोन खानैदों। नै बिथां प्रनब बर'दों, ओमफ्राय आंनि खराइदो। ओरैनो बेरायफैबाय फाखोसे मा खालामनो होननानै, ओरैनो थास्लायस्लाय लोगोफोर। नोंथांमोना आरबि चेनेलाव, आरबि ब्लग चेनेलाव नोंथांमोना सापर्ट खालाम हाजासे। नोंथांमोना आं अरायबो जुजिगोन, आं मोजां कन्टेन्ट लाबोगोन लोगोफोर। नुबायना जायगाखौ? बिदिनो टाइम पास खालामनो फैबाय आरो फाखोसे। बेकार जिबन नालाय, ओरैनो फाखोसे जायगा गिदिंनो फैबाय। बेनोसै। पुरा भिउआ मोजां ना लोगोफोर? होमबा दिनै बारा दिन्थिथ'ला नामा लोगोफोर? दिनै एसेयावनो फोजोबनोसै नामा? गाबोन दिन्थिलायगोन। खनसेनो नायखाजोब्बा नोंथांमोना इस्सा जानाय नङा थारमाने। लोगोफोर होमबा दोनथ'नोसै आङो दिनै। हामा दा मोनसै।